खुलुमबाय लोगोफोर, दिनै जों कर'ना भाइरास आरो कर'ना भाइरासनि मुलि बेनि बागै माखासे खोथा सावरायगोन। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै। आंबो मोजाङैनो दं। ब्रिटेनआव अक्सफर्ड इउनिभारसिटियाव सासे मानसिनि देहायाव कर'ना भाइरासनि मुलि एबा बिजि थुनाय जादों। दा बे मुलि एबा बे बिजि थुनायजों फैनाय जागोन मोनसे गोजोनथाव खौरां। जोबोर मोजां खौरां रायजो राजा नोंथांमोननो दा आं बुंगासिनो प्रान्जल नार्जारी इउटुब चेनेलनिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां। बे खौराङानो जाहैबाय ब्रिटेनआव मोनसे अक्सफर्ड इउनिभारसिटियाव सासे सिख्लासानि देहायाव कर'ना भाइरासनि बिजि थुदों आरो बे बिजिनि फिथाइखौ मोजां खौरां मोननाय जागोन होननानै खौरां बिलाइयाव फोसावनाय जादों। जोबोर गोजोनथाव खौरां रायजो राजा नोंथांमोन। कर'ना भाइरासनि मुलिखौ सासे मानसिनियाव नुबाय थानाय मानसिनियाव बे हिन्जावसानियाव बे बिजिखौ थुनाय जादों। बे हिन्जावसानि मुङानो जाहैबाय इलिसा। बे मानसिया जाहैबाय ब्रिटेननि। जुदि बे बिजि थुनायनि फिथाइया मोजां खौरां ओंखारोब्ला बा गाज्रि खौरां ओंखारोब्ला नोंथांमोननो आं फोरमायनानै होगोन। अब्ला जों दा सावरायनोसै कर'ना भाइरासनि माखासे खोथा। कर'ना भाइरासजों जोंनि बे बुहुमाव थैनाया साबैसे जाखो आरो जोंनि बे इन्डियायाव साबैसे जाखो बेनि बागै जों माखासे खोथा सावरायनि। जोंनि बे बुहुमाव गासै 27 लाख मानसिफोरनियाव बे गिलु बालु भाइरासआ गोसारबाय। बेनिनो 7,43,000 सुबुंफोरखौ बे गिलु बालु भाइरासनिफ्राय एबा कर'ना भाइरास बेमारनिफ्राय रैखा खालामनो हाबाय। लोगोसे थैनाया जाहैबाय 1,91,000। आसरित! दाखालिबावै आं भिडिअ खालामनायाव 24 लाखमोन कर'ना भाइरासजों बेमारजों गोसारनाया। दाखालिबावै आं भिडिअ खालामनायाव बे बेमारजों गोसारनाया गासै 24 लाखल'मोन। आं साननै भिडिअ खालामनायावनो 27 लाख मोनहैबाय। लोगोसे जोंनि बे भारत हादराव एबा इन्डियायाव गासै 23,077 सुबुंफोरनियाव बे गिलु बालु भाइरासआ जोंनि बे भारत हादराव गोसारबाय। बेनिनो 4,349 सुबुंफोरखौ बे भाइरासनिफ्राय बासायनो हाबाय एबा रैखा खालामनो हाबाय। लोगोसे थैनाया जाहैबाय 718। जोंनि बे भारत हादराव थैनाया जाहैबाय गासै 718। आं दा भिडिअखौ बानायगासिनो दं बेलासिनि 2 रिंगायाव। दाहाय बेलासियाव आरो बारायबावगोन। बेबायदि गिलु बालु बारायनायखौ लानानै जोंनि बे भारत हादराव लकडाउना बारायाथ'। नोंथांमोना मा सानो? लकडाउना बारायबावगोन ना बारायबावा बायदि नोंथांमोननि बायदिब्ला? नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। कमेन्ट बक्सआ एकदमबारे फ्रि। कर'ना भाइरास बेमारखौ लानानै जोंनि बे BTCआव जानाय लोंनायनि आंखाल। सोरबाबा ओंखाम मोनजादों, सोरबाबा ओंखाम मोनजायाखै। थिग बेबायदिनो बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय रुपहि थुङालागा मोनसे गामियाव बिथां CICF जायबा अमर दैमारि बिथाङा अनसुंथाइ होदों। बिथांनि फंबाय जायबा रुपल दैमारि बिथाङा अनसुंथाइखौ राननानै होदों। नोंथांमोना बेनिनो माखासे भिडिअ क्लिप नायनो हागोन। बिथांमोना जाहैबाय रुपहि थुङालागा जायगानि। नुबाय थानायानो जाहैबाय अमर दैमारि जायबा CICFआव साख्रि मावो। बिथाङा जरहाटआव दं दा। जरहाट जोंनि बे आसामनि सिङाव थानाय जरहाट डिस्ट्रिक्टआव बिथाङा साख्रि मावो। नोंथांमोना नुगासिनो दं जानांगौ जायबा CICFआव साख्रि मावो अमर दैमारि बिथांनि फंबाय रुपल दैमारिया बे अनसुंथाइखौ राननानै होदों रुपहिनि सिङाव थानाय थुङालागा गामियाव। जोंनि बे BTC सरकार एबा BTCनि मानसिफोरा एबा गेदेर गोलाव मानसिफोरा रानलागासिनो दं। नाथाय सरकारनिफ्राय खायसे मानसिफोरा मोनदों, खायसे मानसिफोरा मोनाखै। सोरबा मोननाया खनथाम खनब्रै मोनदों, सोरबा मोनैया खनसेबो मोनाखै। थिग बेबायदिनो गोबां मानसिफोरा फौजि मावनाय जेरै CICF, CRP, आर्मि, पुलिस, मास्टार, प्रिन्सिपाल बिथांमोना अनसुंथाइ रानदों गोरिब न'खरफोरनो। थुङालागा डिस्ट्रिक्ट बाक्सा, रुपहि पस्ट अफिस, सालबारि थाना, गामिया थुङालागा जाहैबाय। ओमफ्राय दा आंनि मुङा रुपल दैमारि, आं बिनि फंबाय अमर दैमारि फंबाय। आंनि आदाया CICFआव मावो। दा आदानि मथै थिननाय मथै आं बे खामानिखौ मावनाय मावखांबाय दानिसो बेलासियाव। दा नोंथांमोना जेनेबा जाय बायदिया साख्रि मावो, जाय बायदिया डिफेन्सआव मावो, मास्टार मावो, बेफोरबायदिया गाव गावनि गामियाव जाय बायदिया जानो गैया, जाय बायदिया सानसेयावनो हाजिरा मावो, सानसेयावनो दिन हाजिरा मावनानै माइरं बायनानै जायो, बेफोरबायदिखौ अननानै बिथांमोना अनसुंथाइ रानबाय दं रुपहिनि सिङाव थानाय थुङालागायाव। लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो जायबा अमर दैमारि बिथांनि जिउआ गोलाव जाथों आरो बिथाङा बांसिनसे बांसिन रां खामायनो हाथों। जायबा सुबुंफोरा सानसे हाजिरा मावाबानो ओंखाम मोनजाया बिथांमोना
अनसुंथाइ रानदों, जेरै माइरं रानदों, दालि रानदों, सयाबिन रानदों, दावदै रानदों, बायदिसिना रानदों। दा जियानो जादोला लोगोफोर, जोंनि बे बिटिसिआव जायबा सुबुंफोरा माहाजोन एबा फैसानि आंखाल गैया, बिथांमोनखौ आङो मोनसेल' रिक्वेस्ट खालामनो लुगैयो एबा मोनसेल' आर'ज गाबनो लुगैयो, बिथांमोना जाहाथे गोरिब गुन्द्राफोरनो, जायबा सुबुंफोरा बन लायाबानो ओंखाम मोनजाया, बिथांमोनफोरबायदिनो अनसुंथाइ रानगोन होननानै आङो मिजिंथिनाय जाबाय। जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो, बिथां अमर दैमारि जायबा रुपल दैमारिनि असे बिदा, बिथाङा अनसुंथाइ रानदों। दा बे अनसुंथाइ राननायखौ नुनानै गोबां रायजो राजाफोरानो मोजां मोनदों। लोगोसे आंनि बे इउटुब चेनेलनिफ्रायबो बिथां अमर दैमारिखौ रोजा रोजा साबायखर जासिहरो आंनि बे चेनेलनिफ्राय। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। लोगोफोर, जोबथारनायाव मोनसे सोंथि, बे सोंथियानो जाहैबाय, जोंनि बे भारत हादराव लकडाउना 3 मेसिम थागोन ना आरोबाव बारायबावगोन? जुदि नोंथांमोना मिथिगौ अब्ला कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय, बा मिथियाब्लाबो नोंथांमोननि साननायखौ फोरमायहरबानो जाबाय। आं बेखौनो सानो, जोंनि बे भारत हादराव लकडाउना 3 मेसिम जानाय नङा, बारायबावगोनबो जानो हानाय। मानो होनोब्ला जोंनि बे भारत हादराव कर'ना भाइरासनि बेमारा गोबांनिफ्राय गोबां जालांगासिनो दं। दा जियानो जादोला लोगोफोर, बाय बाय।